खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बड' सार इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव क्रिएटिभिटीनि सायाव माखासे MCQs लानानै फैदो। जोबोर इम्पर्टेन्स। थांनाय 2019 आव बे क्रिएटिभिटीनि सायावनो मोनथाम कुइसन फैदोंमोन। दा देग्लायबो गाबोन समफोर जानो गोनां टेट आनजादाव बे क्रिएटिभिटीनि सायाव बेनिफ्राय मोननै जायखिजाया कुइसन फैगोन आरो दा बेखौ नोजोर बोनानै आं नोंथांमोननि सिगाङाव जोबोद माखासे सेलेक्टिभ MCQs लानानै फैथावना बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानबाय। फैदो अब्ला नोंथांमोन भिडिअखौ जोङो जागायलांनोसै। फैदो अब्ला नोंथांमोन जोङो दिनै MCQs नायनोसै क्रिएटिभिटीनि सायाव इम्पर्टेन्स MCQs आसाम टेट 2021 जोङो फार्स्टआव 1 नाम्बार Dash is the primary identifying features of creativity। बे लांदां जायगाया मा जागोन बेयाव डाइभार्जेन्ट थिंकिं जागोन ना हाइपार एक्टिभिटी ना इनएटेन्टिभनेस ना लो कम्प्रिहेनसन। नोंथांमोना बेयाव मा होनदों नै इज द प्राइमारि आइडेन्टिफाइं फीचर अफ क्रिएटिभिटी। क्रिएटिभिटीनि फीचारखौ सोंदों बेवहाय माबेयो नैबे ल' कम्प्रिहेनसन। क्रिएटिभिटीयावथ' नों ल'नि खोथायानो फैया। क्रिएटिभिटी माने बेवहाय इनएटेन्टिभनेस बेबो जाया, बेबो नङा हाइपार एक्टिभिटी बेबो नङा। गोसोआव लाखि क्रिएटिभिटी होनबाथाय नैबे डाइभार्जेन्ट थिंकिंआ जोबोद इम्पर्टेन्ट। बेजों लिंक खालामनानै ला डाइभार्जेन्ट थिंकिंखौ। क्रिएटिभिटी माने डाइभार्जेन्ट थिंकिं बे जागौमोन जोंना कारेक्ट आन्सारा। अब्ला बेयो फैथावना इम्पर्टेन्ट कुइसन माने ओरै जासिगोन बे नैबे डाइभार्जेन्ट थिंकिं इज द प्राइमारि आइडेन्टिफाइं फीचर्स अफ क्रिएटिभिटी। क्रिएटिभिटीनि माने मेन माने आखुथाय बेयो डाइभार्जेन्ट थिंकिंआ क्रिएटिभिटीनि। बेखौ गोसोआव लाखि। नेक्स्ट कुइसन व्हिच इज नट द एलिमेन्ट अफ क्रिएटिभिटी। दा क्रिएटिभिटीनि एलिमेन्ट मा बेयो एलिमेन्ट क्रिएटिभिटीनि एलिमेन्ट नङा होनना सोंदों। दा अब्ला नोंथांमोन बे क्रिएटिभिटीनि एलिमेन्टखौ नोंथांमोना गोसोआव थाखानांगोन आरो नोंथांमोना जानांगौ बेखौ क्रिएटिभिटीनि बे एलिमेन्ट्सफोरखौ गोसोआव दंखायो। आरो गोसोआव गैयाबा नोंथांमोन एकदम सिम्पोल ओरै गोसोआव ला F4 होननानै गोसोआव ला आरो एफआवनो जोंना फ्लुएन्सि बेखौ गोसोआव ला। एफआव फ्लुएन्सि बेनिफ्राय आरो एफ मोनसेयाव फ्लेक्सिबिलिटि बेनिफ्राय अआव जोंना अरिजिनेलिटि बेनिफ्राय इयाव इलाबरेसन होननानै गोसोआव ला। बेबायदि बे F4 होननानै बेखौ सिरियालै बे गोसोआव लानांगोन नोंथांमोना। इम्पर्टेन्ट बे सिरियालबो सोंगोन बेखौ। अब्ला नोंथांमोन एलिमेन्ट्सआ मोनब्रै दङ क्रिएटिभिटीनि एलिमेन्ट्स आरो बेखौ गोसोआव लानांगौ जों F4 होनना गोसोआव ला। फ्लुएन्सि फ्लेक्सिबिलिटि अरिजिनेलिटि एन्ड इ माने इलाबरेसन होननानै बिदि गोसोआव लानांगोन आरो बे थांनाय टेट आनजादाव बेनिफ्रायनो फैदोंमोन एलिमेन्ट्सनिफ्रायनो। गुबुन एसे आलादा रोखोम सोंदो, बेबायदि सोङाखै। बेखौ आं बे थांनाय टेट आनजादाव फैनाय कुइसनखौबो लाबोदो नोंथांमोना लास्टाव बेखौ शेयार खालामगोन। जायखिया एलिमेन्ट्स अफ क्रिएटिभिटी मोनब्रै 4 एलिमेन्ट्स अफ क्रिएटिभिटी बेखौ गोसोआव लाखि। F4 नैबे फार्स्ट एफआ फ्लुएन्सि फ्लेक्सिबिलिटि अरिजिनेलिटि। अब्लानो फ्लुएन्सि फ्लेक्सिबिलिटि अरिजिनेलिटि बेयो नङा होनदोंमोन ना जोंना बे मेमराइजिं बियो जोंना क्रिएटिभिटीनि एलिमेन्ट्स नङा, बियो क्रिएटिभिटीनि बाहागो नङा बियो बे रोखोम। अब्ला जों नैबे बे बाथ्रा F4खौल' गोसोआव लाखिदो आरो F फ्लुएन्सि, एफआवनो फ्लेक्सिबिलिटि, अआवनो अरिजिनेलिटि, इयाव एलाबरेसन बेबायदि होननानै गोसोआव लानांगोन। नेक्स्ट कुइसन थांलायनोसै
Next question. 3 number. Creativity includes the ability to creativity includes माखो include खालामो नालाय copy and imitate others. मालायखौ नुनानै कपि खालामनाय imitate सोलोंनाय creativity बिदि ओंथि बुजायो नामा? बे creativity माने गाव हारसिंनो माबा मोनसे गोदान मुवा सोरजिनो हानायखौ creativity होननानै बुङो। माबा मोनसे new create खालामनो हानाय, new thinking माबा मोनसे गोदान आइडिया सानखांनो हानाय, गोदान माबा मोनसे इनभेन्सन खालामनानै दिहुननो हानाय बेखौ जों creativity होनना बुङो। कपि खालामनो गोनांथि गैया बेवहाय बे नङा। नैबे डाइभार्जेन्ट थिंकिंआ डाइभार्जेन्ट थिंकिं थायोबा क्रिएटिभिटिनि कुइसनाव माने बे एन्सारा जागोनखि जागोन आरो बेरो दा बेवहायबो गुबुनफ्रा कनभार्जेन्ट थिंकिंआथ' जाखाया बेवहाय गोसोआव ला जेनेबा नैबे बि नाम्बारानो जोंना बेवहाय कारेक्ट एन्सार क्रिएटिभिटि इनक्लुड्स द एबिलिटि टु डु डाइभार्जेन्ट थिंकिं खालामनो हायो क्रिएटिभिटि थायोबाथाय क्रिएटिभिटि जायोबाथाय बे रोखोम गोसोआव लानांगोन। नेक्स्ट कुइसन ए Creative style has the following characteristics. Creativity सायावल' जोङो MCM selective कुइसन लाबोदों नालाय only creativity दा बेखिनिनिफ्रायनो कमन गोलैनोबो हागौ बेबायदि आरो दा बेवहाय मा होनदों creativity style has the following characteristics. Creative style नि आखुथायफोरखौ सोंदों creative style आ सासे गथ'आ creative जायोबाथाय मा बेनि आखुथाया मा जानांगौ rigid in approach to problem solving, ability to rote memorize, conformity to the given rules and norms, original thought and expression. Creativity माने creative माबा मोनसे create खालामनो हानाय किन्तु माबा मोनसे create खालामनो माने सोरनिफ्रायबा नायनानै माखौबा नुनानै थाखानाय बेसादखौ दिहुननाया create खालामनाया बे creativity जाया creativity जानोबा एकदम पुरा new unique different types unique जानांगोन माने मोननो थाङि गोदान original जानांगोन माने बे original सोदोबा बिराद इम्पर्टेन्ट बेवहाय क्रिएटिभिटियाव माने बेवहाय ए क्रिएटिभिटि style has the following characteristics होनबाथाय नैबे original thought and expression original जानांगोन बे क्रिएटिभिटि जानोबाथाय बेबायदि बे अपसना बे कारेक्ट आन्सार जागोन बे डी नाम्बारा। नेक्स्ट कुइसन 5 नम्बर To develop creativity in a child, the teacher should not माने सासे गथ'नाव क्रिएटिभिटिखौ सोमजिखांहोनो क्रिएटिभिटि सोरजिथाय आखुथाय जाखांहोनो सासे गथ'खौ दा टिचार शुड नट गथ'आ सासे फोरोंगिरिया मा खालामनाङा शुड नट होनना बुंदों मा मावनो नाङा अब्ला इयाव बुंदों नैबे रेस्ट्रिक्ट द एक्टिभिटिस अफ द चाइल्ड गथ'नि हाबाफोराव हेंथा होनाय गथ'फोरनि हाबाफोराव हेंथा होयोबाथ' बे गथ'आ गाव हारसिं माबा मोनसे गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हानाय नङा गावनाव थानाय रोंगौथिखौ बे दिन्थिनो हानाय नङा बे गथ'खौ रेस्ट्रिक्ट माने बादा होयोबाथाय बादा होनो मोना जानांगौ शुड नट रेस्ट्रिक्ट अब्ला बेनो जागोन जोंना आन्सारा रेस्ट्रिक्ट खालामनो मोना बेवहाय गथ'खौ क्रिएटिभिटि सोमजिहोनोबा गथ'नि क्रिएटिभिटिखौ नोङो नायनो दिहुननोबाथाय गथ'खौ रेस्ट्रिक्ट बादा होनो मोननाय नङा। बे नाम्बार रेसपेक्ट द भिउस अफ द चाइल्ड रेसपेक्ट खालामनांगोन गथ'नि नोजोरखौ गथ'आ मा सानो गथ'आ मा मावो बेखौ रेसपेक्ट खालामनांगोन। से नाम्बार सेटिसफाइ द एनजाइटिस अफ द चाइल्ड गथ'नि एनजाइटिसफोरखौ जोङो सेटिसफाइ खालामहोनांगोन। लिड द चाइल्ड नबेल थिंकिं टु नबेल थिंकिं एकदम गेदेर माखासे गेदेर बाथ्रा साननो होनो नांगोन गथ'खौ जोङो खिन्थु बादा होनो मोननाय नङा शुड नट होनदों नालाय आन्सारा बे। नेक्स्ट नाम्बार 6 Which of the following set is correct about the elements of creativity? जोबोद इम्पर्टेन्ट एलिमेन्ट्सनि सायाव फैनो हागौ दै एलिमेन्ट्सनि सायाव बेयाव सिकुवेन्स गोसोआव लानांगोन दहाय होनखादोंना सिकुवेन्सआ जोंना बोरैमोन F4 ओरैजाय F4 होनना गोसोआव लायगोन F4 फार्स्टनिया फ्लुएन्सि फ्लेक्सिबिलिटि अबाव दं फ्लुएन्सि पिसिबिलिटि फ्लुएन्सि फ्लेक्सिबिलिटि नैबे सिसो जालायबाय नैबे ए नाम्बाराव नालाय फ्लुएन्सि फ्लेक्सिबिलिटि अरिजिनेलिटि एलाबरेसन बेनो जोबोद सिरियाल जाना दंखायो ए नाम्बार इज द कारेक्ट आन्सार बेबायदि F4 होनना गोसोआव ला लास्टआव एलाबरेसन नैयाव डि नाम्बाराव मा होनदों फ्लुएन्सि फ्लेक्सिबिलिटि अरिजिनेलिटि एलाबरेसन डि नाम्बाराव माथो एखे जाबाय अब्ला सरि नै गोरोन्थि जादोंमोन नायनाया ए नाम्बारावनो नै फ्रिकुवेन्सि जाना दं माने मोजां नायनांगोन जों अब्ला डि नाम्बारा जोंना कारेक्ट फ्लुएन्सि
flexibility, originality, elaboration. D नाम्बारासो कारेक्ट एन्सार दै एया नङा सरि एया फ्रिकुवेन्सिखौ आं नायसनफ्लाङाखैमोन माने ओरैनो बेबायदि आनजादावबो जों बेफोरबायदि मालाबा जानोबो हागौ आरो ओंखायनो जोबोद ध्यान केयारफुल जानांगोन जों कुइसनफोरखौ जों हाखायो होननानै फटाफट होयोबाथाय बेबायदिनो गोरलै कुइसनावनो जों गोरोन्थि खालामगोन कनफिउस गोरलै कुइसनखौनो कनफिउस खालामनायसो पेपारनि थांखियानो पेपार दानायनि थांखियानो प्राय नेक्स्ट कुइसन 7 number which one of the following would be the most effective way to identify a creative style by the teacher creative style खौ identify सिनायनायनि लामा सिनायनायनि एकदम माने मोजां बयनिख्रुइ साबसिन लामाया मा जागोन होनना सोंदों माने सासे गथ'आ क्रिएटिभ आखुथाय गथ'नावदि माबा मोनसे क्रिएटिभिटि दङ गथ'नावदि माबा मोनसे क्रिएटिभ आखुथाय दङ बे गथ'नि बे क्रिएटिभ आखुथायखौ जोङो माबोरै सिनायनो हायो बे सिनायनो हानायनि साबसिन राहा लामाया मा होनना सोंदों दा अपसनाव ए नाम्बार observing how the child interacts with peers in team tasks माने गथ'आ गावनि लोगोफोरजों बा ग्रुपआव लोगोफोरजों माबायदि इन्टारेक्ट खालामो बेखौ नायनानै जों गथ'नि क्रिएटिभिटिखौ सिनायनो हायो नामा बे ए नाम्बारा बुङोब्ला सासे गथ'आ गावनि लोगोफोरजों माबायदि इन्टारेक्ट खालामो बेखौ नायनानै लोगोफोरजों इन्टारेक्ट खालामनायावनो जों माबोरै बिनि क्रिएटिभिटिखौ मिथिनो जोङो बेयो एसेबां जोंना बेयो कारेक्ट जायाखै जोंना बे क्रिएटिभिटिखौ जोङो बे गथ'ना लोगोफोरजों माबोरै इन्टारेक्ट खालामो बेनि सायाव जों क्रिएटिभिटिखौ बे गथ'नाव मा क्रिएटिभिटि दं बेखौ जों सिनायनो हाया बे नाम्बार एडमिनिस्ट्रिं स्टेन्डार्डाइज इन्टेलिजेन्स टेस्ट बेयो एसे नंगौ खिन्थु जों मा होनो इफेक्टिभ वे मस्ट होनना बुंदों ना कुइसना जोंना बयनिख्रुइ साबसिन मस्ट इफेक्टिभ वे होनना बुंदों अब्ला बेबो नंगौमोन दै गिभिं अबजेक्टिभ टाइप टेस्ट अनलि अबजेक्टिभ टाइप टेस्ट होनो होनानैल' जों गथ'नि क्रिएटिभिटिखौ जों दिहुननो हाया सिनायनो हाया अब्ला जों सि नाम्बार दानखाबाय आं दि नाम्बार डिटेल अबजारभेसन्स अफ द चाइल्ड स्पेसियली व्हेन शी सल्भ्स प्रब्लेम्स डिटेल अबजारभेसन्स अफ द चाइल्ड स्पेसियली व्हेन शी सल्भ्स प्रब्लेम्स गथ'आ प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनाय समाव गथ'खौ माने डिटेल्सै गुवारै अबजारभेसन खालामनाय गथ'आ जेब्ला प्रब्लेम सल्भ खालामोना अब्लाना बियो माने गुवारै अबजारभेसन खालामनायखौ नोजोर होनानै जोङो सासे गथ'नि क्रिएटिभिटिखौ सिनायनो हायो जोंना नैबे बयनिख्रुइ साबसिन बे जागोन डि नाम्बारा आन्सारा बेयाव डि नाम्बार नेक्स्ट नाम्बार 8 which of the following is not one of the characteristics found in a creative thinker creative characteristics अबे characteristics नङा माने creative style नि ए नाम्बार enjoy चेलेन्जफोरखौ बियो गिनानै थाया बियो बानानै थाया बियो इन्जय मोजांसो मोनो बे चेलेन्ज खालामनो क्रिएटिभिटि स्टाइला बियो नंगौ sees problems as interesting प्रब्लेमखौ नुनानै बे एरायनानै थाया प्रब्लेमखौ इन्टारेस्टिंसो लानानै बियो सल्भसो खालामगोन बियो ओरैबायदि बियो क्रिएटिभ स्टाइला gets easily demotivated जाया बे क्रिएटिभ स्टाइला डिमोटिवेट जायो मालाबाबो मोटिवेटेड जायो हारसिंनो मोटिवेटेड सेल्फ मोटिवेटेड जायो बे क्रिएटिभ स्टाइला 6 प्रब्लेम्स नैबे अब्ला नैबे जोंना नैबे आन्सारा इट इज नट ए कैरेक्टरिस्टिक्स अफ क्रिएटिभ स्टाइल क्रिएटिभ थिंकार गेट्स इजिली डिमोटिवेट होनना बुङो ना मोटिवेट नङि मोटिवेट जायो नेक्स्ट नाम्बार Who was the first persons to emphasize that creativity should be measured by measuring its elements? नैबेनो फैदोंमोन दांमोन 2019 ME सेक्सनाव Who was the first persons to emphasize that creativity should be measured by measuring its elements? Elementsआ मा मोनलाय जोंना creativity elementsआ F4 F माने fluency F माने flexibility O माने originality E माने elaboration दा बे एलिमेन्ट्सफोरखौ नायनानैनो क्रिएटिभिटिखौ मेजार खालामनो हायो होननानै गिबियाव सोर बुंग्रोदोंमोन होननानै सोंदों बेवहाय दा बेनि आन्सारा जोंना नैबे गोसोआव ला टरेन्स बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोन टरेन्स बे थांनाय बाराव फैदोंमोन बे फैफिनखानाय नंला अब्लाबो थांनाय बाराव माबायदि कुइसन फैदोंमोन क्रिएटिभिटिनि सायाव बेखौ लाना फैदो मोनथाम होदों ना मोनसे थांबाय आरो नेक्स्ट नैबेबो फैदोंमोन टेक्निक्स for fostering creativity in children include
Techniques for fostering creativity in children includes concept presentations, problem solving, group discussions, all of the above. माने गथ' खुदियानि गोसोआव खुदियाखौ क्रिएटिभिटी बांहोनो थाखाय क्रिएटिभिटी सोरजिहोनो थाखाय क्रिएटिभ सोरजिनो माबा मोनसे गोदान मुवा दिहुनहोनो माबा मोनसे एकदम क्रिएटिभ सानहोनो थाखाय क्रिएटिभिटी सोरजिनो थाखाय सासे गथ'खौ जों गथ'नि गोसोआव क्रिएटिभ माइन्ड क्रिएटिभ थिंकिं सोमजिहोनो थाखाय माबे टेक्निक्सफोरा मा होनना सोंदों माने बबे नैबे नंगौना नङा बे कनसेप्ट प्रेजेन्टेसना क्रिएटिभिटी सोरजिनायनि टेक्निक्स नंगौना नङा प्रब्लेम सल्भिं ग्रुप डिसकासन्स बेवहाय गासिबो बेबो गासिबो टेक्निक्स फर फस्टारिं क्रिएटिभिटी बे अल अफ द एबव बेनि आन्सारमोन बेवहाय थांनाय बाराव फैदोंमोन बे नेक्स्ट आरो मोनसेबाव बेबो फैदोंमोन who developed the level theory of creativity बेबो फैदोंमोन who developed the level theory of creativity दा बेवहाय लेभेल थियरिखौ क्रिएटिभिटीनि लेभेल थियरिखौ सोर जौगाखांहोदोंमोन होनना सोंदों माने दा बेनि आन्सारा नैबेमोन टेलर बेनि आन्सारा इनि आइ ए टेलर बेयो मा खालामदोंमोन हु डेभेलप द लेभेल थियरि बे मा मोनबा लेभेल होदोंमोन बेयो मोनबा लेभेलफोरा मा बेनिफ्राय जेनेबा थानाय बारावथ' बे फैदोंमोन नालाय टेलरनि जुदि लेभेल अफ क्रिएटिभिटीखौ सोंबाथाय बेहा मोनबा दंमोन बेहा आं बेखौ नोंथांमोना हयथ' मिथिखायो आरो जायफोर मिथिया बेखौ एकदम गुसुङै गोसोआव ला ओरैनानै गोसोआव ला आं बेखौ इ पाइ होननानै गोसोआव ला इ पाइ माने डाबल आइ दै इ पाइ इयावनो इयो माने ओरै सिरियालै होदो बेयो सिरियालै होदो नामोन ओरै सरि ओरैजाय थाखो 1 2 3 4 5 नैबे फार्स्टआव गाहायथाराव नैबे इ फाइ होनदों आं सिरियाल मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा इयाव माने एक्सप्रेसिभ क्रिएटिभिटी नैबे गाहायाव एक्सप्रेसिभ इनिफ्राय एक्सप्रेसिभ क्रिएटिभिटी पिनिफ्राय प्रडाक्टिभ क्रिएटिभिटी नैबेयाव सेकेन्डआव ओमफ्राय फार्स्टनि आइआ इनभेन्टिभ क्रिएटिभिटी इयो इनोभेटिभ क्रिएटिभिटी लास्टनिया इमार्जेन्ट क्रिएटिभिटी नैबे साथाराव इमार्जेन्ट क्रिएटिभिटी नैबेवहाय मा इनोभेटिभ क्रिएटिभिटी नैबेवहाय मा इनभेन्टिभ क्रिएटिभिटी नैबेवहाय मा प्रडाक्टिभ क्रिएटिभिटी नैबे गाहायथाराव बेनिफ्राय एक्सप्रेसिभ क्रिएटिभिटी बेबायदि बियो लेभेल थियरि होदोंमोन माने टेलरा बेखौ सोंनो हागौ अब्ला बेनाबो ओरैबायदि कुइसन जाथावो बेवहाय टेलरनि लेभेल थियरिनि बयनिख्रुइ गाहायसिनाव मा थायो एक्सप्रेसिभ क्रिएटिभिटी गोजौथाराव मा थायो इमार्जेन्ट क्रिएटिभिटी बेफोरबायदि नोंथांमोना बेखौ सिरियाल गोसोआव लाखिबानो जाबाय बा सिरियाल सोंनोबो हागौ बेखौ बेखिनियानोमोन दिनैनि MCQsआ क्रिएटिभिटीनि सायाव मोन 11 थांनाय 2019 मायथाइयाव मोनथाम फैदोंमोन बेखौ लाफानानै मोन 11 MCQ सावरायबाय आसा खालामो बेखिनिनिफ्रायनो बे टेटआवबो आरोबाव बेखिनियाव सावरायनाय कुइसनफोरानो फैबावथों होननानै अब्ला नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टआव फोरमायहरदो आरो नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामनानै हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ